हाग्रामा बिथाङा थांनाय समाव जेरैबायदिहाय माने एटिट्युड खालामबाय जेरैबायदि माने आखु दिन्थिबाय बे थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जेबो माने बिबान लायाखै दायबद्धता जेबो लायाखै बिथाङा खालि बेबायदिनो गाव गावनि जिखिनि मोनसे आखु बे आखुखौल' बियो सिनायथि होबाय थादों बिथांनि जिखिनि बुंनाय बे बुंनायावथ' जेबो माने ओंथि गैया बिथाङा बिदिनो जानला मोनला बुंखाबाय थायो दा बिथाङा थांनाय जि 5 बोसोर बे 5 बोसोराव आंनो माने बिटिसि काउन्सिलनि बिटिसि एलएनि आंनो माने बुंथिगिरिमोन आङो स्पिकारमोन बिथाङा थांनाय जिखिनि सेसन बे सेसनाव खेबसेबो फैयाखै 15 सेसना बेवहाय जादोंमोन आरो बे 15 सेसनाव बिथाङा खेबसेबो सानसेबो फैयाखै दा बेबायदि दोलो बेबायदि सुबुंनि दैदेननाय दोलो बे दोलो जाय दोलोआ बे बिटिआर ओनसोलनि सुबुंफोरनि जेबो माने जायखौ होननानै बुङो जेबो बिबान गैया जेबो बेनि दायबद्धताखौ मिथिया बेबायदि दोलोजों थांनानै खामानि मावनायनिख्रुइ नांगौ जायोबा गोनांथि जायोबा माने राजखान्थि हान्जायाव जेबो खामानि मावालासिनो जिरायनानै थानाया साबसिन मानो होननानै बुङोब्ला बिपिएफ दोलोआ हाग्रामा बिथाङा थांनाय समाव जेरैबायदिहाय माने एटिट्युड खालामबाय जेरैबायदि माने आखु दिन्थिबाय बे थांनाय 5 बोसोराव हाग्रामा महिलारिया बे बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि जेबो माने बिबान लायाखै दायबद्धता जेबो लायाखै बिथाङा खालि बेबायदिनो गाव गावनि जिखिनि मोनसे आखु बे आखुखौल' बियो सिनायथि होबाय थादों बिथाङा आरो बेबायदि दोलोजों माने थांनानै खामानि मावहैनांगौनि जेबो गोनांथि गैया गोबां बिजेपिनि दैदेनगिरिफ्राबो गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्राबो दिनै बागानपारा बियाबाव फोसावदिंनायाव बाहागो लाबाय बेनि सायाव मा फोरमायनो दा जोङो नुदों दे गासै बिटिआर ओनसोलावनो बिथांमोनाबो खायसे जि बियाब बे बियाबाव बिथांमोनाबो बिजाथि होदों बेबायदिनो जोंनि 25 नं बागानपारा बियाबावबो बिथांमोना बिजाथि होदों आरो बेवहाय आं जेबो सोलाय सोल'खौ नुवाखै मानो होननानै बुङोब्ला 2020 मायथाइ बे 2020 मायथाइयावबो बेवहाय बिजेपिनि बिजाथि दङमोन आरो बिजेपिनि बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय आथिखालनि जाय दैदेनगिरि बिथांमोना नैबे जोंनि बागानपारा बियाबाव फैदों बेखिनि दैदेनगिरियानो बे 2020 मायथाइयावनो बिथांमोनाबो फैदोंमोन आरो बै समावबो 2020 मायथाइयावबो जों इउपिपिएल दोलोआनो जोङो देरहानो हादों आरो देग्लायबो नैबे 2025 मायथाइनि जि बिटिसिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोंनो देरहागोन आरो बेवहाय गुबुन हान्जाया बेवहाय देरहागोनखौ जोङो नुवाखै आरो नैबे इउपिपिएल दोलोआनो जोङो देरहागोन नैबे जोंनि 25 नं बागानपारा बियाबाव सरकार दानाया रोखा जोंहा प्रमद बर' बिथां थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर' बिथाङानो जोंनि गाहाय खुंगिरिमोन आरो नैबे फैबाय थानाय जिखिनि सरकार बे सरकाराव जोंहा प्रमद बर' बिथाङानो गाहाय खुंगिरि जागोन आरो बिथांनि दैदेननायावनो माने फैगौ जि 5 बोसोर बे 5 बोसोराव जों आरोबाव माने मोजां मोनसे खुंथाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनो जोंनि आसामनि रायजो राजाफोरनो जोंनि भारतनि माने रायजो राजाफोरनो जोङो मोजां मोनसे खुंथाय जोङो होनो हागोन।